खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी जोंनि एक्स एनडिबि हानजाया अनजालि दैमारि दानाय एपिबि राजखान्थि हानजाखौ मदद खालामा जाय जायगायाव जों दं बेजोंनो जों थाबाय थागोन माखासे बारग' एनडिबिफोरा गोरोन्थि बुजिनानै एपिबि राजखान्थि हानजायाव हाबदों नाथाय बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा बेफोर बाथ्राखौ बारग' एनडिबि एम अखाहादिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों नंगौ दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुरनि मुंख्लं सुजित नार्जारी गोसोखां नब्लाङाव इएम रनजित बसुमतारी आरो एक्स एनडिबि बिथांमोना मोनसे सावरायमेल लादों जेराव इएम रनजित बसुमतारीजों लोगोसे गोबां एक्स एनडिबिफोराबो बे सावरायमेलाव बाहागो लानायखौ जों नुनो मोननाय जादों मख'नो गोनांदि बे सावरायमेलनि गेजेरजों आथिखाल एक्स एनडिबिफोरनि थासारि आरो इयुनाव बबे राजखान्थिनि हानजानि जानानै खामानि मावलांनो आरो अनजालि दैमारिनि गोदानै दानाय एपिबि राजखान्थि हानजानि सोमोन्दैबो माखासे बाथ्राफोरखौ सावरायलायदों आरो बे सावरायमेलावनो बारग' एनडिबि एम अखाहादिया खौरांगिरिनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिदों बिथाङा बुंथिदों दि जोंनि एक्स एनडिबि हानजाया अनजालि दैमारि दानाय एपिबि राजखान्थि हानजाखौ मदद खालामा आरो जों जाय जायगायाव दं बेजोंनो जों थाबाय थागोन होनना बाथ्रा बुंथिदों बिथां एम अखाहादिया दानिया फैदो बिथां एम अखाहादिया खौरांगिरिनि गेजेरजों आरो मा बाथ्रा फोरमायबावखो नोंथाङा आबुङै मिथिना लादो दिनैहाय जोङो नैबे सान्तिपुर हालामनि मोनसे कमिउनिटि हलावहाय जोंनि 14 नं कनस्टिटुवेन्सिनिफ्राय मोनसे एक्स एनडिबि फोर जयैहाय सावरायनाय जादों बेवहाय जोंना बिटिआरनि इएम फेरेंगा साराबो बाहागो लाफैदोंमोन ओमफ्राय बेवहाय जोङो गोबां खोथा सावरायनाय जादों जोंनि माखासे एनडिबिफोरनि समस्याखौ लानानैबो सावरायनाय जादों जेरै रिहेबिलिटेसन आरो एक्स ग्रेसिया बेफोरबायदि माखासे समस्याफोर दंबावो बेफोरखौबो जोङो सावरायनाय जादों आरो लोगोसे जोंनि जि दानि पलिटिकेल इसु बेफोरखौबो जोङो सावरायनाय जादों मानो होनब्ला जोंनि गेजेरावहाय दा माखासे गोबां राजनैतिक समस्याफोर सफैदों गोदान गोदान पार्टिफोरबो दानाय जादों बेफोरावहाय जोङो मा साननांगौ मा सिन्था धारा लानांगौ जोङो बेफोरखौहाय सावरायलायनाय जाबाय आरो जोंना बिटिआरनि इएम बिथां फेरेंगा साराबो जोंनो माखासे साजेसनफोर होबाय जे जि दानि दानाय पार्टि गोदान बेफोरखौहाय जोङो मोजां सिन्था खालामनानै जों बेफोरावहाय आगान होनो नाङा बा जोङो गुलाय गुजाय जेबो सिन्था खालामनो नाङा मानो होनब्ला जोंनि इउपिपिएल सरकारानो गासैबो खामानिफोरखौ मावगासिनो दंखायो आरो जोंनि जे जेलनि खामानि आरो केसफोरनि खामानि बेफोरखौबो मोजाङै मोजां मावगासिनो दंखायो दा बेखायनो गुबुन जेबो सिन्था धारा खालामा लाबा जे जायगायावहाय जोङो दङ बेजोंनो जोङो थांबाय थानांगौ होननानै जोङो बे दा जोंनि गेजेराव सावरायलायनाय जादों बावैसो साननि सिगां माखासे जेलाव थानाय एनडिबिफ्रा उदां जाबाय दा बेफोरखौ लानानै नोंथांमोना माबायदि गोजोननाय दं जोंथ' गोजोननाय दङ बेखौनो जों हास्थायबाय थाखायो जोंनि लोगोफ्रा माने उदां जाथों उदां अख्राङाव फैथों जोंहा बे जोंनि गोसोआव दंबाय थाखायो जोंबो दुखु मोनफायो बिसोर खस्थ' जानायखौहाय आरो बाखि गोबां दंबावो बेखौबो जोङो गोबां सिन्था खालामनाय जादों आरो बाखि सिबिआइ केसनि साबाखौहाय जोङो दाखालि काजलगावनि गेस्ट हाउसावहाय दोनफैनाय जाहैबाय दा बिथांमोनखौ जोङो लोगो मोनबाय थासिगोन आरो बिथांमोनजों मोजां गाज्रि जों गोबां खोथा सावरायलायबाय थानोबो हासिगोन आरो थाबोनायफोरनि थाखाय माबायदि थाबोनायफोरनिया एनआइए केसफोर दङ बेयो डिस्ट्रिक्टफोरावहाय हरनाय जाबाय बे थाबैनो उथायजागोन आरो बे उथायनाय लोगो लोगो बिथांमोननि थाखाय बेल पिटिसन होनाय जागोन आरो बेनो थाबैनो जागोन होननानै माने आसा खालामबाय गोबां एक्स एनडिबि बिथांमोनानो एपिबि राजखान्थि हान्जायाव मदद होनायखौ नुनो मोननाय जादों नोंथांमोननि साइडनिफ्राय माबायदि बिथांमोना जोंजों आगोलबो गैखायामोन जायफोर माने मोजां सिन्था धारा खालामदों बिसोरो जोङो आगोल जोङो इउपिपिएलखौ सापर्ट होबोदोंमोन खिन्थु बिथांमोना माखासे आगोलनिफ्रायनो इउपिपिएलआवहाय सापर्ट गैखाया दा बिथांमोनानो माखासे भुल बुजिनानैहाय बे एपिबि पार्टियावहाय थांनाय जादों नोंथांमोना लाबोनाय एकर्ड बिटिआर एकर्डखौनो नोंथांमोननि एनडिबिआनो माखासे सोद्रोमाफ्रा गनाया बिसोरो मोजां सिन्था खालामनो रोङाखै मानो होनब्ला बे एकर्डखौहाय रावबो माने नेवसियाखै बयबो बेवहाय माने सागान होदों आरो जोंनि रन्जन दैमारि साराबो बेवहाय साइन होदों आरो गोबां माने दैदेनगिरिफ्रानो गासैबो साइन होजोबदों दा बैसोर माखासेफ्रा सिचुवेसनखौहाय बुजिया सोंजिया बेफोरबायदि खोथा बुंब्ला बे भुल जादों आरो